नोंथांमोननि गेजेराव दिनै एनआरसिनि सोमोन्दै सुरपेटा सार्कोलनि प्रजेक्ट सुपारभाइजार मनिन्द्र महिलारि बिथाङा नोंथांमोननि सिगाङाव एनआरसिनि सोमोन्दै गोलाव बाथ्रा बुंगोन। बिथांनि बिबुंथिखौ नोंथांमोना गोसो होना खोनासं आरो नोंथांमोना बुजिनानै ला। खुलुमबाय गासै नायगिरि लोगो नोंथांमोन। बिथां राकेश रामसियारि बिथाङा आंखौ खावलायनाय लेखा आं नोंथांमोननो एनआरसिनि सायाव सुंद' बिबुंथि लाखिनो सानदों। थांनाय 2015 मायथाइनिफ्रायनो आं एनआरसिजों लोब्बा लाखिनानै खामानि मावबोदों। आं सरपेटा सार्कोलनि आन्दाराव प्रजेक्ट सुपारभाइजारनि खामानि मावबोदों थांनाय 2015 मायथाइनिफ्राय। एनआरसि बुङोब्ला जोङो 1951आव जा नेशनेल रेजिस्टार सिटिजेन जादोंमोन बेखौ बेस खालामनानै थांनाय 2015 मायथाइनिफ्राय जोंनि इन्डियान गभर्नमेन्टनि सुप्रिम कर्टनि आन्दाराव आसाम गभर्नमेन्टआ एनआरसि सोदांनायनि खामानि सोलिबोगासिनो दङ। बेवहाय गासै मोननै क्राइटेरियाखौ हमनानै एनआरसि सोदांनाय खामानिखौ मावबोगासिनो दङ। गिबियानो जाहैबाय 1951नि एनआरसि रेजिस्टारनि बेस खालामनानै लेगेसि डाटा, लोगोसे 1971नि 24 मार्चनि हरनि 12 रिंगानिफ्राय जा बिथांमोना इन्डियायाव हाबफैदों बिथांमोनखौ लानानै एनआरसि सोदांनाय खामानिया सोलिगासिनो दङ। 1951नि जा लेगेसि बिखौ एनआरसि लेगेसि हिसाबै लादों, लोगोसे 1971खौ भटार बेस खालामनानै बेखौ लानाय जादों। दानिया 2015 मायथाइनिफ्राय जोंहा एनआरसि सोदांनाय खामानिया मानगोनां सुप्रिम कर्टनि बिथोनाव जागासिनो दङ आरो जोंनि स्टेट कअर्डिनेटर मानगोनां प्रटेक हाजिला बिथांनि बानजायनायाव, बिथांनि नाजानायाव, लोगोसे गासै आसामनि जा डिस्ट्रिक्ट डिसि लोगोसे सार्कोल अफिसार बिथांमोननि हेफाजाबजों लोगोसे जोंबो दंफायो। जोंहा गासै मोननै ड्राफ्ट पाब्लिश जाबाय। थांनाय 30 जुनाव जा ड्राफ्ट पाब्लिश खालामनो नागिरदोंमोन, गोबां असुबिदानि थाखाय लोगोसे बराक भेलिथिंजाय दै लोमस्रावनायनि थाखाय दोनथ'नानै जोङो जुलाइनि 30आव आबुं ड्राफ्ट पाब्लिश खालामनो नाजादोंमोनब्लाबो खायसे असुबिदानि थाखाय आबुं ड्राफ्टखौ पाब्लिश खालामनाय जादिया। बेबो कमप्लिट फाइनाल नङा। दानिया जोंनि आसामाव थांनाय जा लास्ट ड्राफ्ट बेवहाय गासै 40 लाख सुबुंनि मुङा हल्ड आरो रिजेक्ट जानानै दङ। नाथाय बेनि ओंथिया बे नङादि बिसोरो 40 लाख सुबुंफोरा जे जोंनि इन्डियानि सुबुं नङा, बे नङा। गोबां डकुमेन्टस लोगोसे खायसेबा मुस्लिम मानसिफ्रा डिभटार्स बा खायसेया डकुमेन्टस बायदिनि थाखाय बेखौ हल्डआव लाखिनाय जादों। लोगोसे मुस्लिम कमिउनिटिनिल' मानसि नङा, जोंहा हिन्दु धोरोमनि जा मानसि बिथांमोनाबो दङ, जेरै असमिया, लोगोसे जोंहा बेंगलि दङ, लोगोसे गोबां बर' सुबुंनि मुंफोराबो बे थांनाय जा ड्राफ्ट होदों बेवहाय मुङा नुनो हायाखै। सिन्तानि खुनु कारन गैया, मानो होनोब्ला जोंहा फैगौ 20 आगष्टनिफ्राय गासै मोनथाम बिथिङाव गोदानै फर्म होफिननो राहा खालामदों। बेनो जाहैबाय, फार्स्टआनो जाहैबाय कारेक्सन, जा बिथांमोननि मुङा आबुं ड्राफ्टआव बा जा ड्राफ्ट पाब्लिश जादों बेवहाय गेना गोरोन्थि नुजादों, बिथांमोननि थाखाय कारेक्सन खालामनायनि थाखाय कारेक्सन फर्मनि राहा लानाय जादों। लोगोसे नैथियाव दङ अबजेक्सन। अबजेक्सना जाहैबाय, जा बिथांमोना हमनानै ला नोंथांमोननि फेमिलियाव गासै 7 सुबुं जानांगौमोन, नाथाय गुबुन न'खरसेनि सुबुङा जुदि हाबनानै दंफा देरफैयोब्ला एज ए मेम्बार हिसाबै नोंथाङा बेखौ अबजेक्सन फर्मनि हेफाजाबजों डिलेट खालामनायनि रिकुवेस्ट खालामनो हागोन। लोगोसे आरो थामथियाव दंबावो क्लेम। क्लेमा जाहैबाय, जा बिथांमोना थांनाय ड्राफ्टआव बिथांमोननि मुङा ड्राफ्ट फारिलाइयाव सिखाङाखै बा हल्डआव दङ, बिथांमोननि थाखाय क्लेम फर्म होनाय जागोन। बे क्लेम फर्मनि हेफाजाबजों बिथांमोना आरो गोदानै एनआरसियाव एप्लाइ खालामफिननो हागोन। नाथाय बेवहाय गोसोआव लाखिनो गोनां खोथाया बेनोदि गोबाङानो माने गेना गोरोन्थि बुजिगासिनो दङ। बेवहाय थांनाय 2015 मायथाइनि गेजेराव जा एनआरसिनि एप्लिकेसननि थाखाय फर्म लानाय जादों, बिथांमोननि जा मुं थालांदों न'खरनि सोद्रोमानि, बिथांमोननि मुंखौल'सो बे क्लेम फर्मनि गेजेरजों
क्लेम खालामनो हागोन बेवहाय गोदानै थिसनजानाय जानाय नङा नाथाय खोनानो मोननाय बायदिब्ला नभेम्बर दाननि गेजेराव बे सुबिदाखौ फैनो हागौ होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय कनफार्म नङा फैनोबो हागौ बा फैयाबो जानो हागौ बेनिखायनो जा बिथांमोना थांनाय ड्राफ्टआव मुं कारेक्सन खालामनो लागा दङ बा सोरनिबा न'खरनि सोद्रोमानि मुङा बे ड्राफ्ट फारिलाइयाव नुजायाखै बिथांमोना कुनु गेना गोरोन्थि गैयाजासे नोंथांमोननि NSK जा लकेल NSK बेवहाय थांनानै बेवहाय LRCR थायो सासे बे LRCR नि हेफाजाबजों गासै सोंलुफोरनि फिननायखौ मोननो हागोन लोगोसे दाबावै जोंनाव जा हाबाफारि सोलिगासिनो दं बेनो जाहैबाय जा बिथांमोना थांनाय ड्राफ्ट फारिलाइयाव मुं फैयाखै बिथांमोना गांसे फर्म LRCR नो साबमिट खालामनानै बिथांमोननि मुङा मानि थाखाय डिलेट जादों बा हल्डआव दङ बेनि गासै जाहोनखौ मिन्थिनो हागोन लोगोसे फैगौ 20 आगस्टनिफ्राय नोंथांमोना नोंथांमोननि NSK आव नोंथांमोननि सुबिदा बायदियै नोंथांमोननि जा आइडिया जेरैहाय क्लेम कारेक्सन आरो अबजेक्सन बे मोनथाम आइडियाखौ नोंथांमोना गोसोआव लानानै नोंथांमोना LRCR निफ्राय फर्म लाबोनो हागोन आरो लोगोसे बेखौ जोंनि अफिसियेल वेबसाइट NRC नि जा अफिसियेल वेबसाइट बेवहायबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन लोगोसे 20 आगस्टनिफ्राय 30 आगस्टसिम बे फर्म होनाय हाबाफारिया सोलिलांगासिनो थागोन बेनि उनाव 1 सेप्तेम्बरनिफ्राय 28 सेप्तेम्बरसिम जों कारेक्सन अबजेक्सन लोगोसे क्लेम फर्मखौ नोंथांमोना नोंथांमोननि NSK आव हैनानै एप्लिकेसन खालामनो हागोन 28 सेप्तेम्बरसिम गासै क्लेम अबजेक्सन बा कारेक्सननि हाबाफारिया सोलिलांबाय थागोन बेनि उनाव सुप्रिम कोर्ट मानिनां सुप्रिम कोर्ट बिथाङा बिथोन होनाय बायदिब्ला फैगौ 2018 मायथाइनि 30 अक्ट'बराव जा 40 लाखनिफ्राय बाद थालांनाय बिथांमोननि मुं लोगोसे कारेक्सन बायदिया आबुङै नुजाथिफिनगोन होननानै जोंनि स्टेट कोअर्डिनेटर मानगोनां हाजिला बिथाङा जोंनो सुलुङाव फोरमायदों लोगोसे एज ए अफिसियेल महरैबो जों इनफरमेसन मोनदों खायसे माने ओरैबायदि प्रब्लेम जादों जे जाय बिथांमोना गुबुन जायगायाव थाहैदों दा बिथांमोना माने सिगाङाव जिखिनि फर्म साबमिट खालामनांगौ NRC नाथाय बिथांमोना साबमिट खालामनो हायाखै दा बिथांमोना ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैना दं दा रिसाबमिट बिदि जागोन ना जाया आरो बिनिफ्राय गोदानै बिदिबायदि माने जोनोम मोनफिननाय दा गोदानै जोनोम मोननाय बे गोदानै जोनोम मोननाय सुबुंफोरनिया बेवहाय साबमिट खालामजायाखै दा बिथांमोना साबमिट खालामनो हागोन ना हाया बिनि सोमोन्दै नोंथाङा एसे फोरमायथि होगोन नामा गोजोनथाव राकेश रामसे नोंथाङा जोबोर ओंथि गोनां कुइसन सोंदों बेबायदि कुइसनखौ आं गोबाङानो एन्सार होनो गोनां जादों लोगोसे जों मिन्थिनायाव दा जा स्टेप दा जि सम सोलिगासिनो दङ गोदान फर्म होदों होननानै मानसिफ्रा गोरोन्थि बुजिगासिनो दङ बेवहाय एक्चुवेलि जा 2015 मायथाइनि गेजेराव जा बिथांमोना एप्लिकेसन खालामदोंमोन बिथांमोननि मुं बा बिथांमोननि मुङा NRC नि फारिलाइयाव नुजाथिनो हायाखै बिथांमोननि थाखायसो बे सुबिदाखौ होनाय जादों गोदानै मोनबो सुबुंनि मुं थिसननायनि हाबाफारि सोलिथ'वाखै लोगोसे जों मिन्थिनायाव फैगौ नभेम्बर मासाव जुदि गोदानै फर्म लाफिननाय जायोब्ला जा बिथांमोना NRC खौ 2015 मायथाइयाव एप्लाइ खालामाखै बिथांमोना फ्रेशयै एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे जा 2015 मायथाइनि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय गथ' बिथांमोनाबो बे नभेम्बर मासाव जुदि एक्चुवेलाव फर्मा फैमारोब्ला 2015 मायथाइसिम गोदानै जोनोम मोननाय गासै गथ'फोरनि मुंखौ थिसननो हागोन होननानै जों नट सियर खिन्थु जों माने अफिसियेलिबो जेबो बेबायदि इनफरमेसन प्रपार गैया अब्लाबो जों मोनसे आसाबादि आरो दा जा नोंथाङा सोंनाय सोंलु जा बिथांमोना फ्रेशयै एप्लाइ बानायखायाखैमोन बिथांमोननि थाखाय आसा थिदों जों जानांगौ होननानै बियो कमप्लिट जाथारगोन बेखौबो बुंनो हाया उननि हाबाफारियावसो मिथिगोन मानगोनां सुप्रिम कोर्टनि बिथोन मोनोब्ला उननि हाबाफारिफ्राव बेफोरखौ लाफिननाय जागोन होननानै आं आसा खालामदों ओमफ्राय मोनसे सोंथि जाखिनि बेवहाय कारेक्सन क्लेम बेनिफ्राय अबजेक्सन बेयो जिहेतु जोंना जागोन नङा होमब्ला दा बेवहाय जाखिनि क्लेम खालामनो हानाय सुबिदा बा नों अबजेक्सन आरो फर्म फिलआप गोदानै कारेक्सन खालामनाय बेयो अनलाइननि थ्रुयैबो जागोन नामा
एक्चुवेलि अनलाइननि हेफाजाबजों कारेक्सननि हाबाफारि बा कारेक्सननि फर्मफोरखौ साबमिट खालामनो हानाय नङा, क्लेमबो हानाय नङा बा अबजेक्सनबो। बेवहाय जास्ट अनलाइनाव मोनसेल' सुबिदा गासै सिटिजेनफोरा मोनगोन, बेनो जाहैबाय अनलाइननि गेजेरजों जा बिथांमोना सम गैया, जा बिथांमोना अफिसियेल पार्पसाव बिजि बा गावबा गावनि खामानियाव बिजि, बिथांमोना अनलाइननि हेफाजाबजों बे गासै मोनथाम आइडियानि फर्मखौसो डाउनलड खालामनो हागोन। बेनो जाहैबाय क्लेम, कारेक्सन आरो अबजेक्सन। आरो बे क्लाइम आरो अबजेक्सननि फर्मखौ माब्लायालागै ओरैनो पाब्लिश खालामगोन बायदि? ओरैनोथ' गासै जोंहा थांनाय 7 आगस्टआवनो पाब्लिश खालामगोन होननानै लिफलेटबो फोसावदोंमोन। बे ड्राफ्ट पाब्लिश जानाय समावनो गोबां लिफलेट फोसावदोंमोन, नाथाय सम आरो गासै फर्मा कारेक्सन जाजोबैनि थाखाय बेखौ फोसावनाय जादिया। आरो थांनाय 10 आगस्टआवबो फोसावगोन होननानै आसाबादि खालामदोंमोन गोबां सुबुङानो, बा जोंबो खालामदोंमोन, नाथाय गोबां असुबिदानि थाखाय खालामनाय जायाखै। दा फैगौ 20 आगस्टआव गोदानै पाब्लिश खालामगोन होननानै बुंदों, आरो जोंनि अफिसियेल वेबसाइट एनआरसि आसामाव बेखौ अलरेडि क्लेम, कारेक्सन आरो अबजेक्सननि फर्मा आन्डार फाइनालाइजेसन होननानै हाइलाइट खालामनानै दोनदों। दानिया समा सफैनायनि उनावसो बुंनो हागोन बे 20 आगस्टआव होमारगोन ना होमारा। ओमफ्राय मोनसे जाखिनि आंनाव बर'सा देरहासार चेनेलाव नोंथाङा जाखिनि इन्टारभिउ बाय, बेनि थाखाय आंनि चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। थेंक इउ।